टाइगार इउटुब चेनेलाव आं फिन थनजिब रानसेरा नोंथांमोननि सेराव फैबाय। नोंथांमोननि सेराव आङो दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआनो जाबाय सासे बर' बिमा आइजोनिफ्राय साथाम हिन्जावसा गथ' जोनोम जादों। खेबसेयावनो साथाम। बेनि बागै आं नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों। बबेनि मा जिल्लानि बिमा बिफानि नामा मा नाम आं बेखौ नोंथांमोननो गुवारै फोरमायगोन। भिडिअखौ जागायनायनि सिगां भिडिअखौ नायनायनि सिगां नोंथांमोना आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो बेल आइकनखौ प्रेस खालामनानै हो। अब्ला नोंथांमोना आंनि मोनफ्रोमबो भिडिअखौ लोगो लोगो मोनगोन, होनाय लोगो लोगो मोनगोन। सासे बर' बिमा आइजोनिफ्राय साथाम हिन्जावसा गथ' जोनोम मोनदों। बे जाबाय सनितपुर जिल्लानि हग्राजुलि सेरफांगुरि गामिनि। साथामबो गथ'फोरा जाबाय हिन्जावसा। बे साथामबो हिन्जावसा गथ'फोरा बर्तमान मिथिनायाव जोबोर मोजाङैनो दङ, जोबोर खुस्थयै दङ। दासिमहालागै जेबो प्रब्लेम जाथ'वाखै। बिफानि मुङा जाबाय सambari बर' आरो बिमानि मुङा जाबाय लेजु बर'। आंबो आरज गाबो गसायनायाव जाहाथे बिथांनि जा साथाम फिसाजो, बे साथाम फिसाजोआ जाहाथे मोजाङै मोजां गिदिर गोलाव जायो, बर' हारिनि मुंखौ लायो। आं बर' बिमानि गोरबोनिफ्राय साथाम फिसाजो एबा फिसाला जानाय जेबो खौरां मोनाखैमोन। नाथाय फरेनार आइजोफोरनिफ्राय मिथिनो मोन्दों गोबां बेफोरबायदि साथाम, सानै, साब्रै बेफोरबायदि जोनोम जानाय मिथिनो मोन्दों। नाथाय बर' बिमानि आइजोनिफ्राय आं बेखौ गिबि एकदम फार्स्ट खोनादों। सनितपुर जिल्लायाव फार्स्ट खोनादों। बेनिखायनो आसरित जादों। आसरितब्लाबो जेबो नङा, जोबोर मोजां। आं बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलनिफ्राय बे साथाम गथ'फोरखौ बोर सारस्रि हरो गसाइनाव आरज गाबनानै, जाहाथे मोजाङै मोजां संसार जालांनो हायो, देरो, बर' हारिनि जौगालांनायनि खामानि मावो, बर' हारिनि मुंखौ लाखियो, सनितपुर जिल्लानि मुंखौ लाखियो, आसामनि मुंखौ लाखियो, बिमा बिफानि मुंखौ गोजौ थाखोआव लाखियो। बेखौनो आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय।